प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सोरखारनि आबुं 4 बोसोर जानायजों लोब्बा लाखिनानै फकिराग्रामाव सिबस्रांनाय हाबाफारि लानाय जायो। क'क्राझार जिल्ला सिंनि फकिराग्रामनि पिएचसिआव जल मित्र आरो मावसुमाफोरा सिबस्रांनाय हाबाफारिखौ मावफुङो। बे बिथिङाव सिबस्रांनाय हाबाफारिखौ मावफुंनाय मावफारियाफोरा ओरैबायदि फोरमायो। আজি আমাৰ क'क्राझार डिस्ट्रिक्टत क'क्राझार बिटिआर 4 বছৰ হোৱাৰ এখন চাফাই অভিযান কৰা হৈছে আমাৰ ফকিৰা সেকশনত জল মিত্ৰক লৈ আৰু লগতে পিএইচি ষ্টাফ আৰু লগতে আমাৰ এই অফিচৰে আশে-পাশে গাঁৱৰ ৰাইজবিলাক লৈ চাফাই অভিযান কৰিছোঁ। আজি আমাৰ বিটিআৰৰ 4 বৰ্ষপূৰ্তি উপলক্ষে আমি ফকিৰাগ্ৰাম পিএচিৰ অন্তৰ্গত মানে যিমানখিনি জলমিত্ৰ আছোঁ আৰু লগতে আমাৰ সিনিয়ৰ ষ্টাফবিলাক আছে সকলোৱে মিলি আমাৰ ফকিৰাগ্ৰাম স্কিমত এটা চাফাই অভিযান প্ৰগ্ৰাম ৰাখিছোঁ আৰু এই প্ৰগ্ৰামত সকলো জলমিত্ৰবিলাকে সহায় সহযোগিতা আগবঢ়াইছে আৰু আমি এই কাৰ্যসূচীটো আজি ইয়াত পালন কৰিলোঁ। खुलुमबाय। क'क्राझार एबा बिनि खाथि खाला ओनसोलनि बेरामिफोरनि खाबुनि थाखाय गुवाहाटी एप'ल' हस्पिटालनि रोंगौथि गोनां इउर'लजिस्ट एबा किडनिनिबो रोंगौसा डाक्टर अम्लानज्योति शर्मा बिथाङा क'क्राझारनि जेडि र'डआव थानाय एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव बेरामि नायो। जायफोर बेरामिहा हासुनायनि जेंना जेरै हासुदैया एसेल' गनाय, खनले हासुनो ओंखारनाय, हासुनाय समाव आलौनाय, थामहिनबा किडनियाव अन्थाइ जानाय, किडनिनि टिउमार, केन्सार, प्रस्टेटनि जेंना एबा प्रस्टेटिक केन्सार टिउमार, आइजो आरो गथ'फोरनि हासुनायाव जेंना जानाय एबा इउर'लजिकेल जायखिजाया जेंनानि थाखाय स्क्रिनाव होनाय फन नम्बराव नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामनो हागोन। किडनी स्टन एबा प्रस्टेटनि लेजार अपारेशननि थाखायबो नोंथांमोनहा बिथांजों कन्टेक्ट खालामनो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार।